Hello logoफोर, welcome back my YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं, जोंबो मोजाङैनो दङ, नोंनियाबो नै खामानि मावगासिनो. Good morning, फुङाव जोङो 7:30 बानो फैदों. थाब सिखारबाय माबाय फैबाय आरो सा लोंनानै जोङो. नवंगुमैया नै दायो खामानि मावगासिनो, आंबो मावदोंमोन दसे. ओमफ्राय Tasumli dinta दानो नागिरदों माने Tasumli dinta दानगासिनो अलरेडि दानगासिनो. ओमफ्राय आङो साननानै माने गेजेराव सानबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै जों मावनायफोरखौ आरो लोगोफोर बे Tasumliखौथ' जों दाखालि आं सिगाङाव भिडिअ होदोंमोन नामा होदोंमोन जानांगौ थाब फुनाय बेबायदि फुनानै जमा दायो दोननानै दा बेखौ दाननोसै आरोना दाननानै स्र' दाननानै लानोसै जोङो दाननानै लानानै बहा गायहैगोन बेखौ उनाव खोन्थागोन आरो दिनै गायनो हागोन ना हाला मिथिया जिखुनु बे थाखौहाय जोङो एसे दाननानै लाग्रोनि आरोना कुकु जोंना नै कुकुआ लोगोफोर कुकुआ नै जोंना हेल' लोगोफोर जों मैयाहाय बेखौ दाननानै बुथुमनानै बेयाव जमा दोनफैनो आरोना बे दंफां सायख्लुमावहाय दिनै नै फुं जाबाय फुं जानानै जोङो बिदि दानबाय आरो नै एसे बुरजा दानखांबाय बे आंफोर नंगुमैया बिदि दानदों देखो जरा किसना हिदा ketak Katim mana dong? Hah? Mana? जों थाखौ गायनो सुरु खालामबाय नै राननानै लाबाय आरोना राननानै होबाय नै नंगुमैया इदि दंहैयो ओरै लारि गायबाय आरो जोङो नै एसे गायहांजेनबाय आरो दुरुं सोंनानै सिदा खालामबाय आरो देनांहाय हाग्रा दांनांगौ हाग्रा एवनांगौ जायोना होमब्ला First time था गायदोंना नङाबा ना था गायफेराखैमोननो नंगुमैया मालाबाबो first time फाइनालि जों गायखांबाय लोगोफोर Tasumliखौ नै सानैजों दानलाय गायलाय बिदि आरो गायखांबाय ओरै सान हाबगुलायबाय नै लोगोफोर नायनो हागोन ओरै नै एसे दंबावो माने एसे दंबावो आरोना बेखौ गाबोन गायनोसै दिनै गायला हाबायानो होनदो आरो बेखौलाय लोगोफोर स' बेखिनियानो लोगोफोर था गायनाया मेंलायबाय मोनालायसै नै दानलाय गायलाय गायनायनि भिडिअआ एखिनियानोसै लोगोफोर थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल नेक्स्ट भिडिअ जों थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय